खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय आं एनआईनि केसनि सायावसो बाथ्रा बुंनो नागिरदों रबि बसुमतारी एनडिएफबिनि एनआईए केस जिहेतु गबिन्द बसुमतारी बिथाङा जेरैबायदि बाथ्रा बुंदों थाखा फैसा गैयिनि थाखाय बेफोरबायदिया जादों होनना बुंदों आरे गबिन्द बसुमतारी नोंथांनि सरकार दिनै नोंथांनि आखायाव दं पावार थाखा फैसा धोन दौलत गासैबो दिनै नोंथांखौ जों बुंबाय थानो बा बेफोरबायदि ससियेल मिडियायाव बा इउटिउबाव बा गुबुन गुबुन निउस मिडियाफोराव जों बुंबाय थानो जों समाया जायखौ बुंदों रंजा बाजा बियो दाखालि नोंथांमोना हयथ'बा नुखाबाय जानांगौ आंनि चेनेलावनो रंजा बाजानि बाथ्राखौ रंजा बाजानि लोगोआ फन खालामनानै आंनो खोन्थाहरदों होनबा दिनै बियो बिनि उनावहाय नोंथांमोना सावरायहैदों जयैनो नोंथांमोना इउनाइटेड फराम अफ एक्सन डिबि बिबो सावरायहैदों आरो बिनि उनाव आबसुफोर थांदों बिनि उनाव नोंथांनि इउपिपिएल सरकार बिथांमोना थांजोबदों गोबाङानो दिनै नोंथाङा आरो मा बुंबावदों दिनै मेडियानि गेजेरजों दुखुनांथाव होननानै बुंदों दिनै नोंथाङा दिनै सरकाराव थानाय बिजेपिजों नोंथांमोना एलायन्स थानायनि मा ओंथि थाखो बिदिब्ला दिनै मा गोनांथि दङ नोंथांमोना दिनै बिजेपिजों एलायन्स थानांगौनि दरखार गैया दिनै नोंथांमोना बिजेपिजों एलायन्स थानांगौ दरखारानो गैया मानो होननानै बुङोबा एनआईए केसखौ जुदि बिजेपि सरकारानो जुदि एसेबो जुदि मुभ खालामाबा इउपिपिएल सरकारानो जुदि मुभ खालामाबा थाबायाब्ला बा उकिल हमनानै न'खरनि मानसिजों उकिल हमनानै न'खरनि मानसिनो जुदि मोजाङै खोन्थायाबा माब्रै गनाय केपिटेल पानिशा जाखागोन साबाबि आदिबासि गावनायनो माबा माबि गावनायनि आइ प्रुफथ' गैयाना बेवहाय सोर गावदों आइ प्रुफथ' गैयाना दिनै आइ प्रुफ थाबाबो थायाबाबो जाय हक दिनै बिथांखौ एनआईएफ्रा लादों केसखौ दिनै नोंथांमोना एनआईए केसनि थाखाय हम मिनिस्टारजों नोंथाङा मानो सावरायहैनो हायाखै ना नोंथांमोना दिनै बिसोरखौ जायफ्रा दिनैहाय फासि नांनानै केपिटेल पानिशमेन्ट होनायफोर बिथांमोनखौ नोंथांमोना केपिटेल पानिशखौनो जाहोजोबनो लुबैदों नामा जों लुबैयाखै इउपिपिएल सरकारा जे गाज्रियाव थांथों जों बेखौ लुबैया जों मालाबाबो लुबैया जों लुबैदों एनडिएफबिनि जाखिनि सोद्रोमाफोर दं जायफ्रा एनआईए केस नांनानै दं बेफोरखौ मानो बरननो हायाखै प्रमद बर'आनोथ' बुंदोंमोन ना नोंथांमोननि सिएमआनोथ' बुंदोंमोन ना एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ जों न'खराव होफैनो हाबाय होननानै बाथ्रा बुंबाय थादोंमोन दिनैसिमबो मानो बरनना होनो हाया मा जाहोन दं मा ओंथि दं दिनै बै सुबुंफोरा दिनै एनआईए नांनानै जायफ्रा दिनैहाय साजा मोननाय सेंग्राफोर दिनै बिसोर सोरनि थाखाय जादों बिथांमोना सोरनि थाखाय पानिशमेन्ट लानो गोनां जादों जों बुंनांगौ दरखार गैयामोन बेफोरखौ बा बेफोरखौ निउस मिडियायाव जों बुंबाय थानो बा नोंथांमोनखौ बेफोरबायदि सोंखारिबाय थानो जों समाया नोंथांमोना जोंनिख्रुइ गोरों गोरा मानसि थेवबो जों लेखा रोङाब्लाबो जाम्बाबाबो दिनै नोंथांमोनखौ दिनै बुंबाय थानो गोनां जादों प्रमद बर'आथ' दिनै गोबां लेखा गोरोंनो मा जाखो बेफोरो मानो बेफोरबायदि साफा साफा केपिटेल पानिशमेन्टखौ जों होनायखौ खोनाबाय थानो मोन्दों आरो नुबाय थादों मानो गोजोन गोरोबथाय बेनोमोन नामा प्रमद बर' नोंथांनि बे एनडिएफबि सोद्रोमाफोरखौ दिनैहाय न'खराव होफैजोबनो हाफैनाया बेनोमोन नामा प्रमद बर' नोंथांखौ जों बेफोरबायदि नाम थांखिनानै बुंनो समाया थेवबो जों बुंनो गोनां बाध्यता जादों मानो मा जाहोननि थाखाय जों बेफोरबायदि बुंनो गोनां जादों जों बेफोरबायदि बुंबाय थानो नोंथांखौ लुबैया आरो नोंथांखौ जोंबो बिदि गासैजोंबो बिदि सोंखारिबाय थाजानो पलिटिक्स बिपिएफजोंथ' नोंथाङा मोना बुंजाबायसो आरो बिनि अनगायैबो मबाइलनि डाटा अन खालामबानो फेसबुक नायोब्लानो दिनैहाय प्रमद बर'खौ रायनाय बा सोंखारिबाय थानायखौ नुनो मोनो आरो नोंथाङा जिखिनि खामानि मावबाय थादों सोंखारि जाथाव बुंजाथाव मुगैजाथाव एसे जाथि हिसाबै गोजोन गोरोबथा जानानैबो मानोथो बेफोरबायदि दिनै एनआईए केस नांनानै मानो पानिशमेन्ट मोनबावनो गोनां जाखो जाहोना मा गोजोन गोरोबथाय बेनोमोन नामा बिनि थाखायल' जोङो जायफ्रा दिनै केस गोनांफोर बिथांमोना फासि जानाय बा केपिटेल पानिशमेन्ट मोननांनायनि साजाया गोजोन माबासो लाबोदोंमोन नामा जों एकर्डस खालामदोंमोन नामा जायफ्रा दिनै दुसिफोर बेफोरखौ साजा मोननायनि थाखायसो एकर्ड जादों होननानै साननोबो गोनां जादों दा जों बेफोरबायदि बाथ्राखौ जों बुंनो गोसो गैयामोन गोजोनखौ जोंबो लुबैयो अनलि प्रमद बर' नोंल' लुबैया नोंनि न'खरनि मानसियाल' लुबैया गोजोनखौ अनलि इउपिपिएलफोरल'नो गोजोनखौ लुबैया जोंबो लुबैयो गोजोनखौ एज ए बर' जाथि हिसाबै एज ए होल बर' रायजो राजाफ्रानो गोजोनखौ लुबैदों
गोजोन थासारिखौ लुबैदों दिनैहाय आरोबाव खोनाबावनो मोनदों NIA केस साजा होजाबावनाय होनबा दिनै बेफोर मा बेफोरनोमोन नामा गोजोन गोरोबथाया बेफोरनोमोन नामा गोजोन फैबाय होनबाय थानाय बाथ्राफ्रा बेफोरनोमोन नामा बेफोरखौ जों माबा गोजोन होनो हागोन नामा कमेन्ट खालाम अननानै थ' लोगोफोर दिनै आं NIA नि बारै माखासे बाथ्रा जायफ्रा दिनै फासि नांनाय दिनै सोरबा सासेनि थाखाय जायाखै बियो सोरबा प्रमदनि थाखाय गबिन्द आरो नैबे प्रमद आरो UG ब्रह्म बिथांमोन साथाम दुरबलथानि थाखायनो बै जोंनि NDFB नि जाखिनि सोद्रोमाफोर साथाम दुरबलथा लिडार बिथांमोननि दुरबलथा बिथांमोननि बेफोरनि उइकनि थाखायनो बिफोरो साजा मोननो गोनां जादों जोबथा साजा मोननाया बिसोर साथामनि दुरबलथायावनो साजाखौ मोनदों होननानै आं सानो आरो बे साजाखौबो जुदि बरननो हाया नोंथांमोननि सरकारा दिनै बोसोरथामाव रानिं सोलिगासिनो दङ अनगयिं नोंथांमोना बोसोरथामाव सोलिगासिनो दङ बे बोसोरब्रैनि गेजेराव NIA केसखौ नोंथांमोना जुदि बोखारनो हायाब्ला रायजो राजाजों मोजां रोखोमनि सोंखारि जागोन बिथां प्रमद बर'जों लोगोसे UG ब्रह्म नेतागिरि लिडारगिरि बेसे गिदिर लिडार नोंसोरमोनालाय बेसे गिदिर लिडार नोंसोरो दिनैहाय NDFB नि सासेबो NIA फोरखौ जायफ्रा NIA केस नांनानै थानाय बेफोरखौ बर'नो हालायै लिडारनो बेफोरो बबे जायगानि लिडार बेफोरलाय बर'नि लिडार ना हारसानि लिडार नोंसोरलाय बर' मानसिफोरखौ NIA नांनानै थानाय बै जायफ्रा NIA केस नांनानै थानाय बेफोर बर' सुबुं नङा बिसोरा दिनै बिमा बिफा गैया बिसोरा दिनै बिसि फिसा गैया बिसोरा दिनै गथ' गथाय गैया नामा मोजां स्टाडि खालाम मोजां नायबाव आरोबाव UG ब्रह्म नोंथाङा जानला मानला ओरैनो मेगन मेसेबनानै साइन होदों होननानै जानला मानला बुंलाबाय थानो जानाय नङा नोंथाङा जे दिननिखालिनिफ्राय बाथ्रा बुंदों बिनि उननिफ्रायनो नोंथाङा दिनैहाय NDFB नि प्रति जायफ्रा जियालाव दङ बिथांमोननि प्रति नोंथांमोना जेबो रायखांनाय जायाखै जुदि रायखाङोमोनबा दिनै NIA केसा बेफोरबायदि मालाबाबो साजा होनो हानाय नङामोन बेफोर जाहैदों BTC नि दुरबलथा लिडार जेबो स्ट्रं नङा जेबो गोरा खोथा बुंनो हाया बे जाहैबाय BTR नि दुरबल पॉइंट बेफोरो थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामना बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि